नै दायो रिसेपसना जाबाय स्टार्ट जाबाय रिसेपसन बिजानि हामफायदों फायो सहैबाय सफाया नै नायदो सफाखौ लोगोफोर नै दिस इज सफा आयै बोरै उसुराफोरा बोरै गाहाम दं उसुरायालाय मोजां जाखागोन सहैबाय बिसनिया नैबे बिसनानि मेन सेरानि बे आरोना नै दायो बिराद हेभि सिगुन दे हायलै ने दे जेडेक्स भाइ लागोन हो दे बरिया बयबो फैलाय नालाय दा बयबो फैलाय हाबाया दिनैनो थ' दिनै जाबाय लोगोफोरनि रिसेपसन तयारि जागासिनो दायो ओमफ्राय नियाव मोननैसो दादाया डिजाइन बनायदों नैबे सिला गांनो सिला नियाव मानसिफोरा सेल्फि लानो हागोन आरो ना बेनिफ्राय निफ्राय सुनि फोनबाय निफ्राय दङ डिजाइन बिफां लाइफां नै बरिया नै गल्ड दंलाय निफ्राव नै मायाव दे फाय दा फाय ओमफ्राय नै नियाव बरिया माबा खालामदो गाबाय लाबाय हेलौ माथो रोङा आमाया थ' नै ओमफ्राय नै डिजाइन बरिया आखिना दोनदो नै थ' नै फिसा डिटेल्सआव माने माबा खालामनाय जादों आरो ना छोटे डिटेल्सफोर काम किया गया है होनना बुंनांसिगोन आरो ना एकदम फिसा बारिक चिजावबो थ' नै दायो बक्सआव मोनफैबाय ओमफ्राय दाम खनसे दसे उनाव खिन्थु बारा दाम हाया मानोना एगजाम सोलिगासिनो दायो चेसनिबो मेट्रिकनिबो थ' बेनिखाय आरो ना होमबाबो एसे रंजानोसै दसे आरो ओमफ्राय नै नियाव आइजोफोरा नै मैगं हागासिनो गासिबो अमाया संगासिनो गासिबो खामानिया फारफ्रोमथिनिफ्रायबो गासिबो पारफेक्टलि जादों आरो इसोरनियावनो मोजां जालांदों हाबाया माने माबाफोराव माने फायनाय बिदाय लानाय समाव अखाया माने एसे सिदोंमोन आरो ना बार गोसा फैदोंमोन अखाया एसे थाइफ्रिदोंमोन आरो ओमफ्राय इसोरखौ आं बहुत आर'ज गाबबाय इसोरा मोजां खालामना होबाय जेबो खैफोद जायासै जेबो प्रब्लेम जायासै बेखौनो बुंनांसिगोन दा आंखौ बिराद नायगासिनो ओइ भिडिअ खालामनायखौ नै बिमाफोरा बिमा माहारि आइजो माहारि नै दायो गोदागासिनो ओमफ्राय नैबे जाबाय ओंखाम जानाय नियावबो मोनसे खामानि दंबावलै नियावबो ओमफ्राय नैबे जाबाय रेस्ट हाउस नैबे रेस्ट हाउस ओमफ्राय नै किरन मयनि मावगासिनो किरन जाबाय खामानिया मावबाय खामानिखौ पार्किंआ दा जाबाय ना बरिया थेंक इउ ओमफ्राय नै साउन्ड बक्स सफैबाय नै पेन्डेल इज रेडि गोथार जुलि Kom, dah aku kom nang ini kau rai bantu. Beli fuli mana? Iya. Sampai usur kia. Lebih sama ya dunia. Mian apa bisna ni keluar na head na. Bisna ke parfum ke langsung dari kita kerja sih. For busy mana? Ini tinggal cara biar heavy. Dia beli heavy. Mana boleh ekundal. Baru bargain biri. Bargain. Satu senangan. Oh satu senangan. Walaupun nih, baik sampai baik usur apa nih? Surga. Dah biar pernah usur nih. Zagasnya nih, ini bisa mattress nih, mattress. Glass. Table jangan nabi ya table. Tusuk kap tadi. Malam boleh. Masih nasikan dia. Thank you. Ini apa tuh? Nih, ini tasan di clear. Alasnya berfisik losi now. Sobre di zagasnya. Ini kesok busy kamaniau. ओमफ्राय नै नियाव सफैबाय मिटाजि दे मावगासिनो दे ओमफ्राय नियाव दोङो नियाव सफैबाय सफाया नै नायदो सफाखौ लोगोफोर नै दिस इज सफा नै बरिया सफाया आयै बोरै उसुराफोरा बोरै गाहाम दं उसुरायालाय मोजां जाखागोन हामा खथरावबो होना मोजां संसार जानायाव हेल्प जागोन ना लोगोफोर नैबे जाबाय माबाया सफा नै एल साइज सफा होनना बुङो बहुत मोजां आरो ना नैबे हेडरेस्ट दङ नैफोरो बेबायदि नैबे जाबाय टेबोल ओमफ्राय नियाव फिसा टेबोल मोननै दङ नै मोननै दङ आरो नै बे क्लिप बियो क्लिप मा गाहायनि आच्छा ओमफ्राय बेखौ नोङो हलाय मोजाङानो फुगारनानै माबा खालामबानो जाबाय बिनथ' दे टेम्परारि ओमफ्राय नैबे जाबाय द्रिसनायना पेकिंआबो दङ नैबे नै मोजां ओमफ्राय नैबे जाबाय ओमफ्राय बे आलनाया आलना नै Tubuh ada pasu, Boria mau kasih ni, bipo ni baby pong, ang bidar, kita ang ni bidar ni be, nah ni, ni narsa, tubuh nars, pasu lawyer, Yes. ini tengah lawyer mereka sini, ada National Youth Parliament now, ini Boran ni first na, only one from Bodoland, National Youth Parliament, kau kisah kita tu? Nagpur. Boria ni, Basu, ini hai.
Yes. Kasih terus. गरम बोथोरसो गाबायना मा बुस्थु बेलाय फांखा oh my god ya लोगोफोर आंनि न' रेडि जागासिनो रेडि सफा सफैबाय निजा ड्रेसिं आइना निजा नै उसुरगाफोरा प्रेजेन्टफोरा ओमफ्राय नै गासै बिजि आइयाबो पुरा नै उसुरगा आरो दा फैबाय थादो गारि गंथाम जागोन आरो गासिनो थ' बेखासिनो आरो माबा फैबावदो नियाव फरायगासिनो खैना जग्रा नै बिबार होबाय दायो दायो नै साजायगासिनो गथ'फ्रा नै बेयावनो खैना जग्रा जागोन बेयाव Amita, बिथाङाबो माबा फेसबुक दोङो सोरांसा बर' ने सोरांसा बर' भिडिअ होगासिनो नायबानो जाबाय बिनियाव आंनियाव नेक्स्ट फेसबुकआव कलेब फैगासिनो दे सानैदो ना फ्रेन्ड माबाया कलेबाव दा गिबियावनो ओंखाम जानोसै ओंखाम दानो जाखायाबा मोनजाखाया ओरैबायदि माबाखा हाबाफोराव ओरैबायदि माबाखा आरोना मोनजाखाया ओरैबायदि बिजि जायो थ' बेखायनो दा टाइम एसे मोननायावनो जाना लानोसै आरो थिगानो ना हाबा मा जागोन हाबाया नोंसोरानो गोदोरसोलै मानो दा हाबा जाला सलमान खान बिदा बुंगो hey civic sense salah लोगोफोर नै माबाया दाखालि देखायखाबायना बेबायदि जाना दोङो नै जा फादारखौबो बोरैया साजायबाय नै आफानि दमखौबो नै बोरैया साजायबाय नै बिबार माने गेन्दाय मालि बिबार होबाय जा फादार थ' नै दासान्दि बेबायदि ओमफ्राय नैबे जाबाय सेवालि बिबार थिगानो yes नैबे जाबाय थालिर बिफां बे थाखानांगौ बे माबा नियम जोंनि परम्परा ओमफ्राय नै बाथौ जाहैबाय नै ओमफ्राय नै बेबायदि साजायदों बाथौआवबो नै बेबायदि बरिया अरिजिनेल मालाखौ गाननाय जाबाय आरो नै दाखालि लायबाय बिखौ थ' नै दिउरिफोराबो साजायगासिनो फारफ्रोमथिनिफ्राय जास्ट लाइट होनोबाखि लाइट माने लाइट लाबखाबाय लाबनायालाय थ' दा सान ना थ' ओंखाम जासै ना ओंखाम नै फाय बुंलाय आरोलै थियाटारलै बिथाङा बिराद थानो गोसोमोन थियाटाराव खिन्थु मा जानो थांनो हाथ्रा हिजों थानो होजायासैनो जाहाथे रुकुलै होला नै गाइस नैलाय नै बिमाखौ मान होदों नैलाय मोजां ना बाखि खबरफ्रा हिट दे आरो बारा बावला आरोना रिसिपसन जाथारसिगोन नैलाय दरा गोदानथ' बुंलालाय इखो मैयानो बुंबाय मैयानो बोरायबाय दा दिनै बोरायसिगोन न अके मोजानो होनसै अके नै बेलाय सावगारि सेबखांग्राया आरो नै बाबु मोजां ना खबर तु भेरि गुड मर्निं नैलाय नै साजायगासिनो नैबावहा माखासे नैलाय बरियानो साजायगासिनो आइजोफोर नै हिट गोसोम नुदों माथो नोंसोरखौ गोसोम गानदों ना ओंखायनो गोसोम नुदों अके अब्लाबो नै दायो रेडि जास्ट आलासिफोर फैनो बाखि आरो दा थांगासिनो माबायाव ओंखाम संनायाव एसे नायनो थाखाय नैबे जाबाय अबा गेस्ट साननो उनावसिगोन दा एसे वाइटिंबो जागोन देलाय ओंखामनिफ्राय ओरै दायो जागासिनो एसे मेकआप लाबाय आं बोरै नुदों मेकआप माने स्लाइटलि आरो ना जास्ट माने पाउडार होनना बुंनांसिगोन दा नै जादों नै जिरिक्स भाइ जोंनिया नै फुरा सुपार हिट मा ना फंबाया सानसोरां दैमारि आदसा लागासिनो दिननिफ्राय फरेगा फरेगा मावगासिनो होनदो नैबे माबा ओंखाम जानाय नै नैबे ओंखाम संनाय नैबे मोनजोब्बायना गासिबो आरो जाहां ने दाउनि अनलाया जायाखै पनिर जायाखै र' थांगासिनो खिथिजों र' नि मा जागासिनो नैबे अनला दाउ सफैबाय दाउआ ओइ नै लकेल दाउ दे अनलायाव होगोन दे बादाम आदसा नै जागासिनो नै बा आलु आरो बादाम ने बरिया नै पनिर दिनै माबाना बिरसिबार ना दिनैखाय सासे बेदर जाया बिनि थाखाय आरो हेलौ होनदो खिथिनायालाय ओमफ्राय नायनो र' मा जादों नै लकेल ना आदसा लकेल ना नै फुरा पिउर
pure na. Oमफ्राय ini जाबो आलु फिसा nih फ्राय nih. Oh. Nih मोनबाय ना nih बे? Nih mana बे? Na. Buria gravy nih. Super dong deh. Buria nih. Ini dali ya mantap dali. Nah fry जाबाय किना. Fry अमा बेदर nih. बिराद धुम-धाम जागासिनो दायो nih. अमा बेदर. Yeah, अमायानो न' बा जोंनि बर'नि मेना अमा गैयाबा हाबायानो जाया नङा होमबा सार अमा गैयाबा हाबायानो जाया नै मिरामिस अमा बेदर नै बरिया टेल सिङाव बाय गोदान दोङो मोदोमफोरालाय लालाय आरो मा नैबे दालि नै बाथोन नामा नैबे दालि दे नैबे ओंखाम nih माबा जागासिनो nih दालि ना नैबे nih nैबे दालि संगासिनो बिथांमोना awan deh खैनानि फाथै ना खैनानि फाथै nih उरा सुगासिनो साफा nih pure ओमफ्राय दा एसे खामानि दंबावो माबा खालामनाय माने मान दान होनाय बेखौ एसे क्लियार खालामनानै फार्स्टनो दै रायजोफोरा नै क्लियार गासैबो ओइ नै बायदों बबाय दरा खिना दासान्दि सोलिबाय दे या अके दासान्दि बेसेबां सोलिगासिनो हेल' नाना मुनाफोर हेल' दे Yes, tadi nih, agak sendiri. Besok apa? Box nih, pura heavy, 3000 watt nih, lah gawan deh. Kulum nah. Ada, ha, mesti ada. Bukan, memang. Tiga, memang apa? Sensor sak le? Deh. Dah, memang kulum nah. Ini alay sofa kerja zah. Di box sini. Hello. Wah. Rok le. Pak, kurus pak. Murid. Nih, gemsar. Buria. Nih dari sofa le pak. Nih be zub tamal lah nih dah. Zub tamal. Nih be mabu ya. Modras. Bibar nih pinky buria nih. Nih amrai mabu rawan situ pura bayi dong yo nih. Lab dari sini orang nih ya. Nih bapak. Bye. Hah? Oh भाई ini kena nih kan sih raya. Siang nih lagi. Kalau pernah raya, reception aja start aja reception. Nih, raya pegas nih. Kehilang berada sekarang nih. Nih, ser sampai ke Rabung Bane. Dijadi fai nih masih ada beduk kayak biar nih. Dijadi hampai deng fai ya. Nih, dijadi mobile, di mobile. Deh, lalu nih. Ini jadi ini capai dua salon ke sini. Zoe guru, dalam apa sih? Tipin lah, bukan tipin. Oh, tipin deh. Terus kayak gue abang orang deh. Berani ini saya tulis tamu deh, halo. Siang nih lu berani? Lanjut sendawa. Nah ini, alis berani? Halo. Berani. Ser nih jangan dong, Pak. Ser saling sini. Lisanda, halo. Thank you so much for yang takai. Oh. Apa? Oh. Bihau. Oh, apa? Dan lisan apa? Berapa bela apa? Baba. Oh, hosta baba mau negang. Apa? Kayak ini jana Ilisa apa deh? Hello. Wow, sign beneran ada. Thank you so much. Nih sini sih uzak lebih ada. Barang berapa? Ya udah gumai nih. Ah deh. Hello. Nih ada biji nih ayah. Tang saya, kam dah? Oh. Ini kan nih biji betul. Nih, kini nih. Kasih nih. Kulum bayi. Nih, mulu nih kau kueran nih. Dora vlog karan lihat.